जारिमिनारि सम आरो थासारिखौ जुदि गोलावै बिजिरनो थाङोब्ला गोलाव सम बाथ्रा बुंनांगोन आरो प्राय भारत उदांस्रिनि सिगां 1919 मायथाइनि बाथ्रायानो होन 1922-23 मायथाइनि बाथ्रायानो होन 1906 बा 7 मायथाइनि बाथ्रायानो होन गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि बै समनि बर'नि फिसा आं गिबियावनो गासैबो बर' रावारि बिथांमोननिसिम आङो गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरदों। दिनै नैबे गोथार बर' बिजों सानाव जों दिनै गोबां आवगायबाय बे बर' रावखौ लानानैनो बर' बिजोंखौ लानानैनो बेखायनो जोङो गासैबो जोंनि हारिनि फरायसा जोंनि बिमा बिफा जोंनि फोरोंगिरि जोंनि दैदेनगिरि जोंनि सानसुमै जोंनि स्कलार बिथांमोननिसिम आङो गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरदों। जोंनि हारिनि रावा बिजोङा दिनै बिसिम सफैनायनि बेलायाव jadi nota jatuh mulai pada saudara mau proses pada kalau di sini proses kita melakukan gebang naga cenderung lebih banyak सरकार किन्तु बिनि उनजों एसे मावबाय थादों मा बुंदों जोङो सरकारखौ दिनैबो खावलायखाबाय जे नोंथांमोना जोंनि सायाव जाबसिना होननाङा बर'फ्रा जाबसिनजानाय हारि नङा आरो जेब्लानाखि बर'फोरनो माबा मोनसे जाबसिनो जों खिन्थु दुखु मोनो जों दिनै मिनिनानै बाथ्रा बुंदों जों खिन्थु गाबोन रागा जोंनानै बाथ्रा बुंब्ला बेयो जोंनि थाखाय थिग जानाय नङा सरकारखौ जोङो स्पष्ट भाबै खावलायदों बिथांमोना मा नुनानै इंराजिखौ जाबसिन नागिरदों बेनि जेंनाखौ जों मोजाङै मिथिगौ इंराजिखौ जाबसिनना होयोब्ला बर' बिजोङा थानाय नङा जोंहा एखेबारे स्पष्ट गामि गामि जोंनि बर' बिजोङाव दिनै फरायसाफ्रा जोबलांखाबाय आरो बेवहाय जुदि इंराजि जाबसिनबावोबा बर' फरायसाफ्रा दिनै ओरैबायदि जाहैगोन बिसोरो फरायसालिखौ नागारनानै बिसोरो ओरैनो थागोन समाजनि गेजेराव जेंनाया बारा जागोन रांखान्थि जेंना फैगोन समाजखान्थि जेंना फैगोन बेखौ सुस्रांनायाव खिन्थु बिराद गिदिर जेंना फैगोन इयुनाव सरकारा दाबो मानिनायाव गैया जोङो थांनाय 12 एप्रिलाव सावरायदों आरो बेयावबो बिथाङा स्पष्ट बुंदों सोलोंथाइ मन्थ्रिया जे जोङो फास'या नाथाय जोंबो बुंदों जोंबो मानिनायाव गैया आरो जों दिनैबो मानिया जों उनावबो मानिया सरकारा मोजाङै सावरायनानै जेंनाखौ फोजोबनांगौ बेखौ जों हास्थायदों जुदि माब्रै जाबसिनना हरबा माबायदि जागोन जोंबो जोंनिफ्राय जों साननो गोनां जागोन मा राहायै जोङो दिसपुरनिफ्राय दिल्लीयाव थांनो गोनांब्लाबो जों दिल्लीयावबो थांगोन जोङो दिल्लीयाव थांनानै जोङो खोन्थाहैगोन जे बर'फोरनि सायाव मा रोखोम इंराजिखौ जाबसिनना होनो नागिरदों थाखो 6निफ्राय बिगियान आरो सानखान्थियाव माबोरै जाबसिनना होनो नागिरदों असमिया बिजोंनि फरायसाफोरनि थाखाय माबोरै जाबसिनना होनो नागिरदों बेखौ जोङो जयै सावरायनो जोङो दिल्लीयाव थांगोन दिल्लीयाव थांनानै जोङो सोमावसारनाय हाबाफारिखौ जों लानो गोनां जागोन जुदि थिनोब्ला जों बुंबाय थादों दिनैबो आसाम सरकारा बिथांमोना बेखौ उथायनानै लानांगौ आरो जि जाबसिननाय जि मोनसे पलिसि बेखौ बिथांमोना लानो नाङा दिनै बर' रावा गोबां जौगाबाय जोंहा दिनै थाखो 1निफ्राय मुलुगसोलोंसालिसिम जोंनि बर' रावा दिनै